खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि क'क्राझार हाब्रुबारियाव लुफुंजानो गोनां टाउन हल काम अडिटोरियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नंगौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव सा 800 मानसि जिरायनो हानायनि खाबु थानाय 24 कौटि रांनि लुफुंजानो गोनां टाउन हल काम अडिटोरियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। लोगोसे क'क्राझारनिनो हालुवादल भिसिडिसनि सिङाव थानाय थालगुरि बांग्लादबा आरो हालुवादल गंथाम गामिनि फोथाराव थानाय गुवार फोथाराव 20 कौटि 80 लाख रांनि लुफुंजानो गोनां स्टेट गेस्ट हाउसनि थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बे स्टेट गेस्ट हाउसआव बुहुमनि गेदेर गेदेर आलासिफोर फैयोब्ला बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन आरो क'क्राझाराव 110 कौटिनि स्टेडियाम लुनाय जागोन। साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामखांनायनि उनाव बे स्टेडियामखौ मोनोब्ला क'क्राझाराव जों इन्टारनेशनेल थाखोनि स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो। जोंहा मोननै गिदिर हाबाफारि जोङो फुंनिफ्राय मावफुंदों। मोनसेया जाबाय जोंहा क'क्राझार टाउनाव हाब्रुबारियाव टाउन हल जोङो दिनै गायसनदों 24 कौटिनि बेसेबा गिदिर टाउन हल जियानोखि फैबाय थानाय समाव बे क'क्राझार टाउननि बायदिसिना हाबाफारिफ्रा बेवहायनो खुंजागोन जोबोद गोनां जाना दङमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों जे 24 कौटि रां बेवहाय होनाय जादों जायनि दारै बे टाउन हला लुफुंगोन आरो जोंनि काउन्सिलनि फारसेनिफ्राय जोङो बेवहाय दिनै स्टेट अफ आर्ट जि गेस्ट हाउस बेखौ लुफुंनो थाखाय नैबेयाव जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। दा बे स्टेट अफ आर्ट गेस्ट हाउसआव जोंहा VVIP देशनि गिदिर गिदिर आलासिफोर फैयोब्लाबो एबा बिदेशनि आलासिफोर फैयो गासैबो बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन। दा नंखायनो बे मोननै खामानिखौ मावफुंनो एबा जागायनो आखायाव लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बियो जथेस्थ' गोनांमोन। जों सरकार फैनायनिफ्राय गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोर स्टेट मिनिस्टारफोर फैदों आरो क'क्राझाराव मालाबा थानो उसुबिदा जायो जायनि थाखाय जोङो BRPL आव गुबुन गुबुन गेस्ट हाउसआव दोनहरनो गोनां जायो। नाथाय बोसोरसे बोसोरनैनि उनाव बे न'आ गेस्ट हाउसआ लुफुंजानायनि उनाव बे जेंनाया पार्मानेन्टलि जोबगोन। गेस्ट हाउसआ बेसेबां बेबो 24 करोड़। क'क्राझाराव स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्रा क'क्राझाराव स्टेडियाम लुनाया अलरेडि बियो इन प्रिन्सिपल एप्रुभ जाबाय। 110 कौटिनि मोनसे स्टेडियाम बेवहाय लुनाय जागोन। साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामनायनि उनाव नैबे मोनसे स्टेडियामखौ मोनोबा क'क्राझाराव जोङो इन्टारनेशनेल थाखोनि गेमफोरखौ स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन। लकेसना KDSA हा दंखायो गौरांनि हरै साइडआव। दा बे KDSA नि हायावनो बेखौ गायसननाय जागोन। खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि क'क्राझार हाब्रुबारियाव लुफुंजानो गोनां टाउन हल काम अडिटोरियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नंगौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव सा 800 मानसि जिरायनो हानायनि खाबु थानाय 24 कौटि रांनि लुफुंजानो गोनां टाउन हल काम अडिटोरियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। लोगोसे क'क्राझारनिनो हालुवादल भिसिडिसनि सिङाव थानाय थालगुरि बांग्लादबा आरो हालुवादल गंथाम गामिनि फोथाराव थानाय गुवार फोथाराव 20 कौटि 80 लाख रांनि लुफुंजानो गोनां स्टेट गेस्ट हाउसनि थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ।
बे अन्थाइ खाम्बा गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बे स्टेट गेस्ट हाउसआव बुहुमनि गेदेर गेदेर आलासिफोर फैयोब्ला बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन आरो क'क्राझाराव 110 कौटिनि स्टेडियाम लुनाय जागोन। साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामखांनायनि उनाव बे स्टेडियामखौ मोनोब्ला क'क्राझाराव जों इन्टारनेशनेल थाखोनि स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो। जोंहा मोननै गिदिर हाबाफारि जोङो फुंनिफ्राय मावफुंदों। मोनसेया जाबाय जोंहा क'क्राझार टाउनाव हाब्रुबारियाव टाउन हल जोङो दिनै गायसनदों। 24 कौटिनि बेसेबा गिदिर टाउन हल जियानोखि फैबाय थानाय समाव बे क'क्राझार टाउननि बायदिसिना हाबाफारिफ्रा बेवहायनो खुंजागोन जोबोद गोनां जाना दङमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों जे 24 कौटि रां बेवहाय होनाय जादों जायनि दारै बे टाउन हला लुफुंगोन आरो जोंनि काउन्सिलनि फारसेनिफ्राय जोङो बेवहाय दिनै स्टेट अफ आर्ट जि गेस्ट हाउस बेखौ लुफुंनो थाखाय नैबेयाव जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। दा बे स्टेट अफ आर्ट गेस्ट हाउसआव जोंहा VVIP देशनि गिदिर गिदिर आलासिफोर फैयोब्लाबो एबा बिदेशनि आलासिफोर फैयो गासैबो बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन। दा नंखायनो बे मोननै खामानिखौ मावफुंनो एबा जागायनो आखायाव लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बियो जथेस्थ' गोनांमोन। जों सरकार फैनायनिफ्राय गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोर स्टेट मिनिस्टारफोर फैदों आरो क'क्राझाराव मालाबा थानो उसुबिदा जायो जायनि थाखाय जोङो BRPL आव गुबुन गुबुन गेस्ट हाउसआव दोनहरनो गोनां जायो। नाथाय बोसोरसे बोसोरनैनि उनाव बे न'आ गेस्ट हाउसआ लुफुंजानायनि उनाव बे जेंनाया पार्मानेन्टलि जोबगोन। गेस्ट हाउसआ बेसेबां बेबो 24 करोड़। क'क्राझाराव स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्रा क'क्राझाराव स्टेडियाम लुनाया अलरेडि बियो इन प्रिन्सिपल एप्रुभ जाबाय। 110 कौटिनि मोनसे स्टेडियाम बेवहाय लुनाय जागोन। साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामनायनि उनाव नैबे मोनसे स्टेडियामखौ मोनोबा क'क्राझाराव जोङो इन्टारनेशनेल थाखोनि गेमफोरखौ स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन। लकेसना KDSA हा दंखायो गौरांनि हरै साइडआव। दा बे KDSA नि हायावनो बेखौ गायसननाय जागोन। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबाफारि क'क्राझार हाब्रुबारियाव लुफुंजानो गोनां टाउन हल काम अडिट'रियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नोंगौ, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव 800 मानसि जिरायनो हानायनि खाबु थानाय 24 कौटि रांनि लुफुंजानो गोनां टाउन हल काम अडिट'रियामनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। लोगोसे क'क्राझारनिनो हालुवादल VCDनि सिङाव थानाय थालगुरि, बांग्लादबा आरो हालुवादल गंथाम गामिनि फोथाराव थानाय गुवार फोथाराव 20 कौटि 80 लाख रांनि लुफुंजानो गोनां स्टेट गेस्ट हाउसनि थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे अन्थाइ खाम्बा गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बे स्टेट गेस्ट हाउसआव बुहुमनि गेदेर गेदेर आलासिफोर फैयोब्ला बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन आरो क'क्राझाराव 110 कौटिनि स्टेडियाम लुनाय जागोन। साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामखांनायनि उनाव बे स्टेडियामखौ मोनोब्ला क'क्राझाराव जों इन्टारनेशनेल थाखोनि स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो। जोंहा मोननै गिदिर हाबाफारि जोङो फुंनिफ्राय मावफुंदों। मोनसेया जाबाय जोंहा क'क्राझार टाउनाव हाब्रुबारियाव टाउन हल जोङो दिनै गायसनदों। 24 कौटिनि बेसेबा गिदिर टाउन हल जियानोखि फैबाय थानाय समाव बे क'क्राझार टाउननि बायदिसिना हाबाफारिफ्रा बेवहायनो खुंजागोन जोबोद गोनां जाना दङमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों जे 24 कौटि रां बेवहाय होनाय जादों जायनि दारै बे टाउन हला लुफुंगोन आरो जोंनि काउन्सिलनि फारसेनिफ्राय जोङो बेवहाय दिनै स्टेट अफ आर्ट जि गेस्ट हाउस बेखौ लुफुंनो थाखाय नैबेयाव जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। दा बे स्टेट अफ आर्ट गेस्ट हाउसआव
जोंहा VVIP देशनि गिदिर गिदिर आलासिफोर फैयोब्लाबो एबा विदेशनि आलासिफोर फैयो गासैबो बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन दा नंखायनो बे मोननै खामानिखौ मावफुंनो एबा जागायनो आखायाव लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बियो जथेस्थ' गोनांमोन जों सरकार फैनायनिफ्राय गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोर स्टेट मिनिस्टारफोर फैदों आरो क'क्राझाराव मालाबा थानो उसुबिदा जायो जायनि थाखाय जोङो BRPL आव गुबुन गुबुन गेस्ट हाउसाव दोनहरनो गोनां जायो नाथाय बोसोरसे बोसोरनैनि उनाव बे न'आ गेस्ट हाउसा लुफुंजानायनि उनाव बे जेंनाया पार्मानेन्टलि जोबगोन गेस्ट हाउसा बेसेबां बेबो 24 करोड़ क'क्राझाराव स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्रा क'क्राझाराव स्टेडियाम लुनाया अलरेडि बियो इन प्रिन्सिपल एप्रुभ जाबाय 110 कोटिनि मोनसे स्टेडियाम बेवहाय लुनाय जागोन साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामनायनि उनाव नैबे मोनसे स्टेडियामखौ मोनोबा क'क्राझाराव जोङो इन्टारनेशनेल थाखोनि गेमफोरखौ स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन लकेसना KDSA हा दंखायो गौरांनि हरै साइडआव दा बे KDSA नि हायावनो